गिबियावनो गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम आं खुलुम हरग्रोनाय जाबाय। लोगोसे जाय बिथांमोना आंनि बे चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामनानै लायाखै अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे बेफोरबायदिनो सापर्ट होलांबाय था। दा समाव रायजो राजा नोंथांमोन जोंनि गेजेराव YBY अनलाइन ट्रेडिं एप्सखौ लानानै गोबां बायदिसिना रोखोमनि दावराव जाबाय थानायखौ जों खोनानो मोनखाबाय दं, नङा होमबा? दा बे YBY ट्रेडिं अनलाइन एप्लिकेशनखौ जोंनिनो गेजेराव सानैसो बर' लाइमोनफ्रा प्रमोशन खालामनाय माखासे भिडिअसफोर लाबोनायखौबो जों नुनो मोनगासिनो दं। दा बे YBY नि सायावनो आं फंनैसो बाथ्रा नोंथांमोननि सेराव फोरमायनो थाखाय बे भिडिअखौ आङो लानानै फैबाय। नोंथांमोना भिडिअखौ कमप्लिट नायजोबानो जाबाय। जे बे YBY अनलाइन ट्रेडिं एप्सखौ जायफोर मानसिफोरा ससियेल मिडियानि गेजेरजों नंखाय फेक बायदिसिना बाथ्रा बुंनानै शेयार खालामग्रा, बैफोर नंखाय शेयार खालामग्रा मानसिफोरखौ हमनो हायोब्ला पुलिस केस होगोन, जेलाव लांगोन, बायदिसिना बेफोरबायदिनो जों ससियेल मिडियानि गेजेरजों भिडिअबो नुनो मोनबाय रायजो राजा नोंथांमोन। दा बे YBY अनलाइन ट्रेडिं एप्सखौ लाबोग्रायाबो जोंनि बर' हारिनिनो सोरबा बर' मानसिसोनो बेफोरबायदि खोनानो मोनदों दे रायजो राजा नोंथांमोन। जाय मानसिफ्रा YBY खौ लानानै सापर्ट खालामनानै गोरा बाथ्रा बुंबोदोंमोन ना, थारैनो जुदि माबेबा मोनसे समाव बे YBY अनलाइन ट्रेडिं एप्सआ खारनानै थाङोब्ला बै सानैसो ससियेल मिडियानि गेजेरजों गरम बाथ्रा बुंग्राफोरखौ नोंथांमोना मा बुंनो सानगोन? बावैसो साननैसो सिगां नोंथांमोना बयबो मिथिखाबाय जे YBY नि फैसाखौ बहननो हायाखै, उइथड्र खालामनायाव माखासे प्रब्लेम नुजादों। बेफोरबायदि दावरावखौथ' खोनाखाबाय, नङा होमबा? दा बे दावरावनि सायाव बे YBY टीमा वाट्सएप मेसेजनि गेजेरजों मोनसे बाथ्रा फोरमायहरनायखौबो आं नोंथांमोननि सेराव फोरमायनो सानदों। जे YBY नि जायफोर टीमफोर बिसोर मा फोरमायदों रायजो राजाफोरनि गेजेराव, जे मानि थाखाय उइथड्र खालामनो हायाखै फैसाखौ, जे माखासे इन्टारनेट प्रब्लेमनि थाखाय, माखासे सार्भार इसुनि थाखाय बे YBY नि इउजार्सफोरा गावसोरनि एकाउन्टाव थानाय, बे YBY एकाउन्टाव थानाय फैसाखौ उइथड्र खालामनो हायाखै। आरो जायफोर मानसिफ्रा उइथड्र खालामनानै बिसोरनि एमाउन्टआ पेन्डिं जानानै दं, बे पेन्डिं जानानै थानाय एमाउन्टफोरा गासैबो बे YBY नि एकाउन्टाव फैफिनजोबगोन होननानै बिथांमोना SMS हरो। बेनिफ्राय 8 आगस्टआव मोनसे SMS हरबावबाय बे YBY नि टीमा, जे जायफोर मानसिफ्रा इलिगेलि नंखायै बे YBY अनलाइन ट्रेडिं एप्सखौ बायदिसिना गाज्रि बुंनानै ससियेल मिडियानि गेजेरजों शेयार खालामबाय दं, बैफोर मानसिफोरखौ सोरबाफोर बे मानसिखौ हमनानै बे YBY टीमनो जुदि हैनो हायोब्ला बे YBY टीमा 5,000 10,000 माने प्राइस हरगोन होननानै बिथांमोना माने मेसेजनि गेजेरजों माने शेयार खालामना दोनबा दं जाहैबाय रायजो राजा नोंथांमोन। नै दा फैयै मा दिनैनि समा जाहैबाय 9 आगस्ट, जेरावनोखि YBY टीमा मोनसे बाथ्रा बुंदोंमोन मेसेजनि गेजेरजों, जे उइथड्रलनि प्रब्लेमा 9 आगस्टआव क्लियार जागोन। लोगोसे 9 आगस्टनिफ्राय गासैबो YBY नि इउजार मेम्बार्सफोरा गावबा गावनि YBY एकाउन्टाव थानाय फैसाफोरखौ उइथड्रल खालामफिननो हासिगोन सिगांनि समफोर बायदि। नाथाय नै दिनै 9 आगस्टआव मोनसे ओरैबायदि डेन्जारास आपडेट फैदों। बे आपडेटआ जायफोर मानसिफोरानोखि YBY ट्रेडिं एप्सआव फैसा खामायगासिनो दंमोन, बा जायफोर मानसिफोरा बे YBY अनलाइन ट्रेडिं एप्सआव मेम्बारशिप जानानै दंमोन, बैफोर मानसिफोरनि ब्रेनखौ वाश खालामदों नै दिनैनि 9 आगस्टनि YBY ट्रेडिं एप्सनि गोदान आपडेटआ। बे गोदान आपडेटआ मा नोंथांमोना फोरमायनो थांगासिनो दं बे भिडिअनि गेजेरजों। बे गोदान आपडेटआनो जाहैबाय मा रायजो राजा नोंथांमोन, जायफोर मानसिफोरानोखि बे YBY ट्रेडिं एप्सनि मेम्बार्स, बैफोर मेम्बार्सफोरा गावसोरनि YBY एकाउन्टनि फैसाखौ उइथड्रल खालामनोब्ला मोनसे गोदान सिस्टेम खालामबावनांगोन। बे गोदान सिस्टेमानो जाहैबाय मा KYC खालामनांगोन। आरो बे KYC नि थाखाय YBY टीमा मा डकुमेन्ट्स बिदों? पेन कार्ड बिदों। पेन कार्ड बिनायजों लोगोसे बिथांमोना 6,000 रां एकाउन्टाव डिप'जिट खालामनो थिनदों। पान कार्ड होनायजों लोगोसे 6,000 एमाउन्ट डिप'जिट खालामनो थिनदों, अब्लासो बे YBY एकाउन्टआ KYC कमप्लिट जागोन।
लोगोसे मोनसे बाथ्राखौ फोरमायबावदों बिथांमोना मेसेजनि गेजेरजों जाय 6000 एमाउन्टखौ KYC नि नामाव डिप'जिट खालामदों बे 6000 एमाउन्टखौ उइथिन 15 डेजनि गेजेराव रिफान्ड मोनफिनगोन होननानै बुंदों रायजो राजा नोंथांमोन। अब्ला रायजो राजा नोंथांमोन बाथ्राखौ नोंथांमोना एसे माइन्ड खालामना नायदो। बे YBY नि फार्स्ट प्रब्लेमा मायाव जादों रायजो राजा नोंथांमोन जे माखासे टेक्निकेल प्रब्लेमनि थाखाय माखासे सार्भार इस्युनि थाखाय YBY इउजार्सफोरा फैसाखौ उइथड्रल खालामनो हायाखै आरो जायफोर YBY इउजार्सफोरा फैसाखौ उइथड्रल खालामदोंमोन जायफोरनि एमाउन्टआ पेन्डिं जानानै दं बिसोरनि एमाउन्टआ उइथिन 24 आवार्स बा 40 आवार्सनि गेजेराव एकाउन्टआव रिफान्ड जाफिनगोन। बेनि उनाव नेक्स्ट प्रब्लेमा जाहैबाय मा जे बे उइथड्रल खालामनो हायैनि प्रब्लेमा 9 आगस्टआव अपेन जाजोबसिगोन सिगांनि बायदि उइथड्रल खालामजोबनो हासिगोन गासैबो YBY इउजार्सफोरा। बेनिफ्राय नै दिनै फैयै 9 आगस्ट जाबाय। 9 आगस्टआवथ' उइथड्रल खालामनो हानांगौमोन बिथांमोननि YBY नि टिमनि बुंनाय बायदिब्ला, नाथाय दिनैनि बे 9 आगस्टआव बिथांमोना आरो मा फैयै मोनसे गोदान आपडेट होलायबाय जाय आपडेटआवनोखि KYC होनायजों लोगोसे 6000 एमाउन्टखौ डिप'जिट खालामग्रोनांगौ अब्लासो KYC कमप्लिट जागोन। बे KYC कमप्लिट जाखांनायनि उनावसो बे YBY एकाउन्टखौ नोंथाङा अपेन खालामनो हागोन लोगोसे बे YBY एकाउन्टआव थानाय फैसाखौ नोंथाङा उइथड्रल खालामनो हागोन। बाथ्रायानो मोनसेबो गद गैया दिनैनि समाव। बे एप्सआ आंनि बायदिब्ला बे एप्सआ अलरेडि खारनायनि लामायावखासै रायजो राजा नोंथांमोन। लोगोसे बेफोरबायदि लाइननि जिथु कम्पानिनि एप्स बेफोर एप्सआ बारा गोबाव थाखाया बेफोरबायदिनो साननैसो फैयो हाजार कोटि थाखा जों रायजो राजाफोरनिफ्राय लुटिना लाङो। जानो हागौ बेफोरबायदि एप्सनिफ्राय जोंनिनि गेजेराव साफा सानै मानसिया रां खामायनो हायो, नाथाय 99%आनो बेफोरबायदि लाइननि एप्सजों गोबां खहा जानाङो रायजो राजा नोंथांमोन। बेफोरबायदि मार्केटनि एप्सफोरखौ जों रायजो राजाफोरनि गेजेराव फैसा मोनसोगारो बायदिसिना लाब जासोगारो बेफोरबायदि जानला मेनला बाथ्रा फोस्रावनानै मानसिफोरनि गोसोखौ फुस्लाय बेफोरबायदि एप्सफोराव जइन जाहोनो नाजानाय बेफोरबायदि गोबां मानसि दं जोंनि गेजेराव। आरो बे YBY ट्रेडिं एप्सनि बागै लोगोसे YBY ट्रेडिं एप बायदिनो मार्केटाव गोदान फैनाय मोनसे एप्सनि सायाव प्रमोशन खालामनानै भिडिअ लाबोनाय जोंनि बर'नि सानैसो इउटुबार्सफोरखौबो आं नुदों। बेनि बेलायाव आं फंसे बाथ्रासो बुङो रायजो राजा नोंथांमोन जे गोरोंखौ जों सोरखौ होनो आरो गोरोंखौ जों माखौ होनो। बे मानसिया डक्टरेट डिग्री लानाय MA पास जानाय BSc पास जानाय MSc पास जानाय बा PhD लानायब्लानो जे बे मानसिया गोरों बे नङा रायजो राजा नोंथांमोन। बे मानसिनि माखासे आसार खान्थि नेमखान्थि साननो हानाय गोहो लोगोसे बे मानसिनि नेचार गासैबो एभ्रिथिं बिना गनायथाव जानांगोन अब्लासो बे मानसिया गोरों। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन रायजो राजा नोंथांमोन। गासैबो नोंथांमोना आफा बोराइ बाथौनि अननायाव बेफोरबायदिनो मोजाङै अराय सम थानो हाबाय थादों। खुलुमबाय।